खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिसायख'थि रिजाल्ट फोसावनाय उनावनो BTC हालामनि पर्बतझरायाव हानि गलमाल। बिसायख'थि देरहानायनि रंजानाय समावनो क'क्राझाराव सानै बर' लाइमोननि जिउ खहा। SBIनि मावथिफोरा 25-26 मेआव हादोरनाङै सोमावसारनायनि नेशनवाइड स्ट्राइक फोसावथाय होदों। हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय बिबान एंगारनाय लाइजामखौ गथायबाय। आसामनि गिबि मन्थ्रिया 12 मे खालि समायखिरा लानो हागौ। आसामाव गाग्लोबनो नाजानायनि दायाव देहा फाहामसालिनि मावथिखौ हमदों। बिसायख'थिनि फिथाइ साननि सिगां कंग्रेसआ BPFजों सोमोन्दो लाखिदों। हाग्रामा महिलारी। डिमुआव मोनसे गिदिर रैखाथि हाबाफारि। आलफा इन्डिपेन्डेन्टनि सानै अजद होजानाय केडारखौ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ बिसायख'थि रिजाल्ट फोसावनाय उनावनो BTC हालामनि पर्बतझरायाव हानि गलमाल। समाज बिजोङाव फोसावनाय खौरां बादियै सरकार गैयै समाव बिसायख'थिनि सिगां BPF राजखान्थि दोलोआ ट्राइबेलफोरनि हाखौ रैखाथि होगोन बुंदोंमोन। नाथाय दा सरकाराव फैफिननानै ट्राइबेल हाफोरनि हाखौ 750 बिगा सेनानै लाफिननो नागिरदों होनना मोन 9 गामिनि रायजो राजाफोरा अजद दैखांदों। बे गामिनि मुङानो जाबाय फारियै मावरिझरा, पारहाटी पार्ट 2, सुकानझरा, पुराना पानबारि, दलदली बरझरा, पाइकनदारा कालबान्दारि, पारहाटी। लोगोसे बुंबावदों दि बासबारि आदानि कम्पानिखौ सरकार गैयै समाव आथिखालनि EM मुनमुन ब्रह्मआ बादा होननानै बन्द खालामनो हादोंब्ला दा गावनि सरकार थानाय समाव जोंनि हाखौ रैखाथि होनांगौ होनना रायजो राजाफोरा दाबि दैखांदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ बिसायख'थि देरहानायनि रंजानाय समावनो क'क्राझाराव सानै बर' लाइमोननि जिउ खहा। क'क्राझार रामफलबिल बोरमापुरि दालांआव जाब्रबथायाव सानै लाइमोना जिउ खहा जायो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला 5 मे खालि स्कुटिजों गलांना बे जाब्रबथाया जादों। थैनाय सुबुंफोरखौ मैया बोखांनो हानाय जादों। थैनाय सुबुंफोरा जादों फारियै सेरफांगुरि 2 नं नाराबारिनि 20 बोसोर बैसोनि गोमसार नार्जारि आरो 35 बोसोर बैसोनि अशक नार्जारि होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। दायो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। थामथि खौराङाव दङ SBIनि मावथिफोरा 25-26 मेआव हादोरनाङै सोमावसारनायनि नेशनवाइड स्ट्राइक फोसावथाय होदों। 25 आरो 26 मे 2026 आव स्टेट बेंक अफ इन्डियानि मावथिफोरा हादोरनाङै सोमावसारगोन। मावफारिया पेन्सन आरो खामानि थिलिनि रैखाथिजों सोमोन्दो गोनां 6 बिन्दो दाबिफोरखौ लानानै अल इन्डिया स्टेट बेंक अफ इन्डिया स्टाफ फेडारेशनआ बे सोमावसारनायखौ लिंहरदों। बे सोमावसारनायनि जाहोनाव हादोरनाङैनो दालाइ मावख'नि खामानिफोराव गोहोम गोग्लैगोन होनना मिथिनो मोननाय जायो। मानोना बे हरथाया 4थि सनिबार आरो रबिबार बेंक बन्दनि उनाव फैयो। बेनिखायनो कास्टमारफोरा फारियै सानब्रैसिम सिमा गोनां इन-पर्सन बेंकिं सिबिथायनि मोगा-मोगि जानो हागौ। नाथाय डिजिटेल बेंकिं सिबिथाया सरासनस्रा खामानि मावबाय थानायनि जाथावना दं। थेवब्लाबो मावफारिया खमायनायनि जाहोनाव लेनदेन प्रसेसिं खालामनायाव माखासे गोबाव जानो हागौ। असुबिदानिफ्राय बारग'नो थाखाय कास्टमारफोरखौ गोनांथार बेंकिं खामानिखौ सिगांग्रो फोजोबनो थाखाय बोसोन होनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय बिबान एंगारनाय लाइजामखौ गथायबाय। आसामाव मोनसे मैखोम राजखान्थियारि दावगानाय जादों। बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइनि उनाव हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय। बिथाङा हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ लोगो हमदों आरो गोदान सोरखार दानायनि हाबाफारिखौ जागायनो थाखाय गावनि मन्थ्रि आफादजों लोगोसे बिबान एंगारनायखौ गथायदों। बिसायख'थियाव BJP दैदेननाय NDAआ गोख्रों मेजरिटि मोननायनि उनाव बे थिरांथाया फैदों, जायनि थाखाय हादोरसायाव गोदान सरकार दानायनि लामाया रोखा जाबाय। मावख'आरिफोरा बुङो दि बिबान एंगारनाया मोनसे सरासनस्रा संबिजिरारि खान्थि, जायनि थाखाय गोदान सोरखारखौ मावख'आरि महरै गायसननो गनायथि होयो।
फैगौ गिबि मन्थ्रिखौ समायखिरा लानायनि सिगां बिजेपि आयेन आफादा सायख'गोन। बिथांनि बिबान एंगारनायनि उनाव दा आसामाव गोदान सरकार दानायनि थाखाय थियारि जाबाय। बाथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया 12 मे खालि समायखिरा लानो हागौ। बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि दैदेननाय एनडिएनि देरहानायनि उनाव 12 मे खालि गोदान गिबि मन्थ्रिनि समायखिरा लानाय हाबाफारिया जानो हागौ। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिगांनिफ्रायनो गावनि बिबान एंगारनायखौ रायजो बेंगिरिनो गथायबाय, जायनि थाखाय गोदान सरकार दानायनि लामाया रोखा जाबाय। गिबि मन्थ्रिया पीएम नरेन्द्र मदिखौ समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय लिंहरदों। बे हाबाफारिखौ 11 मे खालारनि उनाव गाहाय मन्थ्रिनि समफारिनि थाखाय खुंफुंगोन होनना साननाय जादों। द'थि खौराङाव दङ आसामाव गाग्लोबनो नाजानायनि दायाव देहा फाहामसालिनि मावथिखौ हमदों। रुप'हिहाटनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों। देहा फाहामसालिनि सासे मावथिखौ डिउटियाव थानाय समाव सासे नार्सखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनो नाजानायनि दायाव हमनाय जादों। बे जाथाया कावैमारि एफआरइउ देहा फाहामसालियाव नाइट शिफ्टनि समाव जायो, जेब्ला दायनिगिरिया मोनसे खथा सिङाव नार्सनि खाथियाव फैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जायो। भुगिनांनाय सुबुंफोरनि अजदनि उनाव पुलिसआ केस रेजिस्टार खालामो आरो थाबैनो दायनिगिरिखौ गावनि आवथायाव लायो। मावख'गिरिफोरा नायबिजिरनायखौ जागायदों आरो आयेन बादियै उननि राहा लानाय जागोन। बे जाथाया सावस्रि फसंथानफोरनि गेजेराव रैखाथिनि सायाव गोख्रों जिंगा सिखांहोदों। स्निथि खौराङाव दङ बिसायख'थिनि फिथाइ साननि सिगां कंग्रेसआ बिपिएफजों सोमोन्दो लाखिदोंमोन। हाग्रामा महिलारी। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि गाहाय हाग्रामा महिलारीआ दाबि खालामदों दि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ साननि सिगां भारतनि माहारियारि कंग्रेसआ बिपिएफजों सोमोन्दो लाखिदों। महिलारीनि बिबुंथिया हिमन्त बिश्व शर्मानि मददाव फैदों, जाय बिथाङा गोबां बेबादिनो अजद होदोंमोन। हाग्रामा महिलारीआ अदेबानि केबिनेट मासिफोरखौ लानानै साननायखौ नेवसियो आरो बुङो दि एनडिए दोलोनि गेजेराव बड'लेण्ड ओनसोलनि जौगाखांनाय आरो जौगाखांनाया दोलोनि गाहाय गोनांथि जानानै दं। बिजेपि दैदेननाय एनडिएआ बावैसो 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ आरो एजेपिजों लोगोसे गावनि लोगोफोरजों लोगोसे 100निबो बांसिन मासि देरहानानै मोनसे गिदिर देरहानाय मोननो हादों। थांनाय मन्थ्रि आफादनि बिबान एंगारनायनि उनाव सोरखार दानायनि हाबाफारिया आवगायलांनायाव हादोरसायाव राजखान्थियारि सावरायनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ डिम'आव मोनसे गिदिर रैखाथि हाबाफारि लानाय जादों। फुंनि समाव सिग्रोमनाय समाव आलफा इन्डिपेन्डेन्टनि सासे अजद होजानाय केडारखौ पुलिसआ खादों। दायनिगिरिखौ मरन ओनसोलनि थागिरि बिरेन सेटिया होनना सिनायथि मोननाय जादों, जायखौ रन्टु असम होननाबो मिथिनाय जायो। अपारेशननि समाव रैखाथि हान्जाफोरा बिथांनि आखाइनिफ्राय हाथियार आरो बेरफ्रुग्रा मुवाफोर बोखांनो हायो। शिबसागर जिल्लायाव गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरनि नायदिंनायाव बे सिग्रोमनायखौ खालामनाय जादों। मावख'आरिफोरा फोथायो दि दायनिगिरिफोरा आपार आसामाव सोलिफुबाय थानाय उदखारि नेटवार्कजों सोमोन्दो दं आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे हमनायखौ ओनसोलाव बिग्रायारि खामानिफोरखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे गोनांथार आगान महरै नुनो मोननाय जादों। रैखाथि हान्जाफोरा आसामाव गोदान हमनायजों लोगोसे बिग्रायारि नेटवार्कनि सायाव सामलायनायखौ गोख्रों खालामो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।